जेलेन्स्की बिथाङा मोनसे गिलु बालु बाथ्रा बुंदों। बिथाङा गावनि जिउखौ लानानै मोनसे बाथ्रा बुंदों। रासियान माखासे ट्रुप्सफोरा रासियान फोर्सफोरा लासै लासै खाथि साफैबोदों बिथांखौ हमनो थाखाय, बिथांनि फेमिलिखौ हमनो थाखाय। जुदि हमनो हायाबा नखरखौबो लोगोसे जेलेन्स्की बिथांखौबो फोजोबस्रांगोन। बेबायदि टारगेटआव जोबोर खाथिसिम सफैबाय बेबायदि गावनो बुंदों बिथाङा। बेनिखायनो मोनसे अफारबो होदों इउएसएआ जे बिथाङा जेन इउएसएआव शरण लायो बा बबेबा गुबुन हादराव गावनि जिउनि रैखाथिनि थाखाय, नखरनि रैखाथिनि थाखाय हादरखौ नागारनानै जेन थाङो। नाथाय बे अफारखौ टटेलि रिजेक्ट खालामदों जेलेन्स्की बिथाङा। जेलेन्स्की बिथांखौ धन्यबाद होनांगोन। बे दावहानि जोबोद दुखुनांथाव बे गिलु बालु थासारियाव बिथाङा गावनि हादरनि सुबुंफोरखौ नागारनायनि थाखाय, हादरखौ नागारनायनि थाखाय बे दावहानि गेजेराव गसंथानानै गावनि आर्मिफोरखौ, एयार फोर्सफोरखौ, नेभिफोरखौ दैदेनगासिनो थादों। स' बेबायदि बिरखौ जोङो सालाम लानांगोन होननानै आं बुंगोन। बिथाङा गावनि हादरखौ रैखा खालामनो थाखाय, बिथाङा गावनि हादरखौ रैखा खालामनो थाखाय बुहुमनि हादरफोरनियाव रिकुवेस्ट हाजार हाजार रिकुवेस्ट खालामदों, हेल्प बिदों। आरो बै रिकुवेस्टनि फिथाइ हिसाबै दिनै माखासे हादरफ्रा बिथांमोनखौ मददबो खालामदों। स' आसलि बिर होननानै आं बिथांखौ बुंगोन। बेबायदि बिथिङाव आसलि बिरा जाहैबाय मा? जेलेन्स्की बिथाङासो, भ्लादिमिर पुटिन बिथाङा नङा। भ्लादिमिर पुटिन बिथाङा हाथियारनि बोलाव बे हादरखौ गाग्लोबदों, निउक्लियार बमनि धमकी होनानै बुहुमनि हादरफोरखौ सिगिदों। नाथाय जेलेन्स्की बिथांनियावथ' जेबो हाथियार गैया। थेवब्लाबो बिथाङा गावनि गोहोजों, गावनि टेलेन्टजों, गावनि मेलेमजों माखासे हादरनि हेफाजाबाव बे दावहाखौ नांबाय थानो हादों। बेबायदि बुंगोन। जानो हागौ बे दावहानि गुबै मास्टार माइन्डआ इउएसए आरो रासिया बा नेट' कान्ट्रिसफोरा जानो हागौ बेनि मेन मास्टार माइन्ड। नाथाय थेवब्लाबो रियेल जाय दावहाथिलियाव दावहा नांदों बे मानसिया माबायदि हाथियार गैयाबाबो हाथियार कालेक्ट खालामदों, बेबायदि खालामनायासो सबसे इम्पर्टेन्ट। दिनैनि थासारियाव जेलेन्स्की बिथाङा गावनि हादरखौ रैखा खालामनो थाखाय जायनिबो आथिं हमखानो गोनां जागोन। जुदि हाथियारानो गैयाबा खालामखानांगोन। स' बिथाङा बुंदों जे बिथांखौ हमनो आरो बिथांनि नखरखौ हमनो थाखाय बा फोजोबस्रांनो थाखाय, एरेस्ट खालामनो थाखाय, किडनेप खालामनो थाखाय बेबायदि ट्रुप्स फैगासिनो थादों। इउएसएनि जि अफार बेखौ नाथाय बियो रिजेक्ट खालामदों। नांगौ बेवहायनो हमजागोन, थैगोन। थेवबो बेबायदि खारमाया बेबायदि मोनसे कन्डिसनाव दं दा बिथाङा। थारैनो बेखौ सालाम होनांगोन, धन्यबाद होनांगोन। बेबायदि सुबुङा जुदि जोंनि बर'नि गेजेराव सासे उजिनायमोनबा दिनै बर' हारिया बेसेबां जौगागौमोन। बेखिनियाव नोंथांमोना रयटारनि मोनसे हिसाब होनो नागिरदों। रयटारा मोनसे कालेक्ट खालामनाय बादिब्ला बिथांमोना मोनसे हिसाब होदों बे दावहायाव बेसेबां थैखो, बेसेबां हादर नागारनानै खारखो, बेनि मोनसे हिसाब होनि। मैयानि तारिखसिम बेसेबां मानसिया थैबाय रयटारनि बादिब्ला 46,000 मानसिफोर थैबाय जानांगौ बेबायदि रयटारा बुंदों। आरो 12,000निबो बांसिन सुबुङा मा साधारन इनजुर्ड जादों। आरो माखासे बिनिख्रुइ बांसिना मा जादों? गिलु बालु इनजुर्डबो जादों। रयटारा बुंनाय बादिब्ला 400निबो बांसिन सुबुङा गोमादों, मिसिं जानानै दं। हयतोबा किडनेप नङाबा थैबाय। खमैबो 1.3 कौटि सुबुङा हादर नागारनानै खारबाय। गुबुन गुबुन बर्डार कान्ट्रिसफोराव, रमानिया, बेबायदि पलेन्ड बेबायदि हादरफोराव थांबाय बेबायदि बुंदों। 52,000 कौटि डलारनि प्रपार्टि बरबाद जाबाय, डेस्ट्रय जाबाय बेबायदि रयटारा बुंदों। 2,000निबो बांसिन न' बां बिल्डिं बायबाय गासै इउक्रेनाव। स' रयटारनिसो बे हिसाब, आं होनाय हिसाब नङा। स' बेबायदि थासारिखौ खोनानो नोंथांमोना माबायदि नांदो? 56,000 क्र'र डलारनि प्रपार्टि बरबाद। 56,000 क्र'र डलारा बेसेबां जायो नोंथांमोना सानना नाय। भुटान बायदि हादरा, श्रीलंका बायदि हादरा बेखिनि रांजों बोसोरसेनि बांसिन सोलिनो हागोन। 1.3 क्र'र मानसिया बे हादरखौ नागारनानै थांबाय। बेनिख्रुइ आरो दुखुनांथावसिन जेबो गैया मोनसे हादरनि थाखाय। आरो बै सुबुंफोरा जायफोर हादराव शरण लाहैदों, रैखाथि लाहैदों, बै हादराबो माबायदि बेबायदि कौटि सुबुंखौ नायफिननांगौ जादों। बेबो जोबोर मोनसे क्राइसिस। बे मोनसे जोबोर गिदिर हिउमेन क्राइसिस, सुबुङारि जेंना मोनसे बुंनांगोन। आफगानिस्तानाव जाबायदि जादोंमोन बेनिख्रुइबो बांसिनसो गिलु बालु जादों बेयो आं बुंगोन। जास्ट लाइक इराक सिरियायाव जेरै जादों सेम बिदिनो जाथारदों बेवहायबो। इराक सिरियायावबो बेबायदि गोबां मानसिया हादर नागारनानै थांनांगौ जादोंमोन। 46,000 सुबुंनि जिउ जोब्बाय। बेवहाय सिभिलियान्सखौ बुंखो ना गासै आर्मिफोरखौ लानानै बुंखो मिथिया। नाथाय टटेलाव 46,000 बेबायदि सुबुं थैबाय। आरो मोनसे दावहायाव एसेबां खम समनि दिनै 66 डे जाफैबाय दावहाया। बे 66 डेनि देवना सफैनायाव बेबायदि 46,000 मानसि थैनायाथ' इराक सिरियानि वार बा आफगानिस्ताननि वाराव जाबायदि जादोंमोन, तालिबानजों जानाय दावहायाव जेबायदि जादोंमोन, ISIS जों जानाय दावहायाव जिबायदि मानसि थैदोंमोन बिनिख्रुइबो बांसिन। नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोना नायनो दाबाव।